स्कुटि लानो नागिरदोंमोन लोगोफोरनि नैबेखौ फसायबायमोन आङो सुजुकि एफनि बेहा फसायबाय बेखौ लानो थांगासिनो बेखौ फसायबायमोन आङो बेखौनो लानाय जासिगोनदां लोगोफोर फाइनालि बेखौनो लामारबाय लोगोफोरनि खस्थ' मा इन्जिन बानायदोंथाय मिथिला मा लागायदों बेखौनो लामारबाय नायदो लोगोफोर माबादि नुदों नोंथांमोनहा मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर सुजुकि एफिनिक्स होनो दामा गासै 120 थांबाय 120 गासै लागायजोबनानै 120 थांबाय लोगोफोर खमायथारा नै बिसोरनो खमायथारा लोगोफोर हा लागायजोबसिगोन फर्म फिलाप खालामगासिनो दं नानिया जोंना फाथि हेल' भिडिअ बानायसै लागायगासिनो दङ